आसामनि थाखाय दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे माखासे बोसोर सिगांनिफ्राय असमिया गामसा बिनि GI टेगिंनि थाखाय एप्लाइ खालामनाय जादोंमोन नाथाय बहुत बोसोर थांनाय उनावहायबो बेखौ मोननाय जायाखैमोन रिकगनिशनखौ दा रेजिस्ट्रार अफ जिअग्राफिकेल इन्डिकेशन होननाय मोनसे डिपार्टमेन्ट थायो संस्था थायो चेन्नाइआव बिनि हेडक्वार्टार भारत सरकारनि सिङावनो बिथांमोननि बिथिंनिफ्राय नै दाखालिनि 13 तारिख डिसेम्बर खालि मोनसे लेटार फैदों जे असमिया गामसाखौ GI टेगिं होनाय जासिगोन GI रेजिस्ट्रेशन बिनि मिनिङा जाबाय मा बेखौ अरिजिन बिनि आइडेन्टिटिया आसामानो जाबाय दस्रायाव जानो हाया जुदिও बेखौ बहाबा प्रडाक्शन खालामोबाबो रावबो क्लेम खालामनो हानाय नङा जे बियो जोंनि होननानै बे क्लेम खालामनायनि अधिकारा आसाम आरो असमिया मानसिफोरनि आखायाव गैया बिनि गेजेरजों दा मुलुगनि जेरावखि थाङा बियो बा दखानाव था एबा सोरनिबा न'आव था बे असमिया गामसा होननानै परिचय आर'नाइनि थाखायबो एप्लाइ खालामदों दाबो बे प्रसेसा जोबाखै आरो BTC-निफ्राय ब्राउपेटआ बेखौ हयथ'बा खालामदों होननानै आं मिथिदों आरो जोंनि हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्रायबो बेखौ मोनहोनांगौनि थाखाय प्रसेसफोरखौ जोंबो नाजाबाय थादों बबे लेभेलाव जों हेल्प खालामनांगौ दा जोङो हेन्डलुम टेक्सटाइल बिफानाव मोनसे बिभागाव मोनसे थांखि लादोंमोन मा दाग्रा लुग्रा आइजोफोरनिफ्राय आर'नाइ गामसा बिदिनो बिभिन्न हारिफोरनि गोदोनायाव लाग्रा जि जोमफोरखौ जों बायगोन आसाम सरकारा बिनि थाखाय जोंनो 100 कोटि थाखा होदों हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनो दा जोङो 76 कोटि मोननानै दङ आरो बिनिनो 68 कोटि थाखाजों गामसा बायगोन बाखिया गुबुन खरस दङ बिनि थाखाय जों दाखालि मोनसे पर्टेल स्वनिर्भर नारि मोनसे पर्टेल लन्च खालामदोंमोन आरो बेवहाय माखासे इन्डिभिजुवेल जि उइभार्स बियो माने उइभिं सेन्टारखौ लानाय जानाय नङा बा ज'यै दानायखौ जों रेजिस्टार खालामथ'वाखै इन्डिभिजुवेलि हारसिं दाग्राफोरनि नामखौ जों रेजिस्टार खालामदों फ्राय 4,80,000 बारा 5 लाखसो उइभार्सफ्रा रेजिस्टार जादों आरो BTC ओनसोलावबो मोनब्रैबो जिल्लायाव बांद्राय गाज्रिथार नङा माने मोजां रोखोमैनो रेजिस्टार जादों बाहायबो मोनबा जिल्लायाव आरो जों बाक्सा जिल्लायाव हाइस्ट जादों बिटिआर ओनसोलाव बिनि उनावहाय गुबुन जिल्लायाव एसे खम बबेबा 17,000 बबेबा 18,000 दा गासैनिफ्रायबो जोङो गामसा आर'नाइखौ बायगोन आरो मोनसे दाम फिक्स खालामखाबाय आरो जेब्लानाखि बिसिनि गामसा आर'नाइफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामो फोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारि लादों बेनि अनगायैबो स्किल डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै डिजाइनिंनिफ्राय लानानै दा जोङो खुन्दुंनि भान्डार BTC ओनसोलावबो खुलिनो थांगासिनो दङ आगोलाव BTC ओनसोलाव खुन्दुंनि भान्डार गैयामोन यार्न बेंक जेखौ होनो आरो खालि बिजनियाव मोनसे दंमोन आरो गरेस्वरथिं बबेबा मोनसेयाव दंमोन आरो मानोबा लानाय जायाखैमोन खिन्थु दा बेहाय आङो मिनिस्ट्रियाव फैनायनि उनावहाय थांखि लादों जे BTC ओनसोलावबो यार्न बेंक खुलिनो दा यार्न बेंकखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव खुलिनो थाखाय प्रप'जाल जों होनानै दं फाइनान्सियेल एप्रुभेल नांगौ दा हेन्डलुम टेक्सटाइलआ जाहैबाय जोंनि गामियारि रांखान्थिखौ जौगानायनि गुदि मोनसे रोदा आरो बेखौ जों जौगाहोनो थाखाय गोबां आसुनि लानांगौ दा BTC-आबो मोनसे एरिमिसन लादों बे हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मावाब्लाबो बेवहाय जेनेबा बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैसा फैगोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैसा फैयोबा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो डिपार्टमेन्टेलि माखासे बिबान दङ मावनांगौ ओंखायनो बे बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो थाखाय हाबाफारि लादों माखासे प्रजेक्टफोरबो बानायनो हाबाफारि लादों बे समाव नैबे गामसाया दिनै मोनसे गनायथि मोनजेननाय जाबाय GI रेजिस्ट्रेशन मोनजेननाय जाबाय लासैनो हयथ'बा आर'नाइयाबो मोनलांगोन मोनसे मिजिं थिदों जों नाजाबाय थादों आरो बेबायदि जायोबा दानाय लुनाय फोथाराव जोङो बेखौ दाग्रा लुग्राफोरखौ माने मदद होनायजोंनो जोंनि जि हस्त शिल्प होनो जि मोनसे दानाय लुनाय जि मोनसे कालचार ट्रेडिसन बेखौ जों रैखा खालामनो हागौ सार नैबे समाव गोबां लाइमोनफोरा जिहेतु गावनो न'आव खुलिनानै उइभिं खुलिनानै दा जि दानाय हाबाफारियाव नांथाबना दंबाय थायो बिसोरखौ फैबाय थानाय समाव सरकारनिफ्राय माबा मोनसे हेफाजाबफोर होनाय बियो दा इन्डिभिजुवेल लेभेलाव जोंहा दा माने गभर्नमेन्ट हिसाबै डाइरेक्ट ग्रेनिं सिस्टेमफ्रा खम जोङो मा खालामो सोरबा जुदि ट्रेनिङाव पास खालामो सार्टिफिकेट हल्डार जायो बिसोरनो वार्किं एमाउन्ट जों होयो 5,000 थाखा होयोमोन थातसाल होयोमोन
बेनि उनावहाय मोनसे जायो मा जोङो एक्सप' खुलिनो हायो एक्सप' बानायो बा ट्रेड फेयार बानायो बेवहाय बिसोरखौ गाव गावनि दानाय लुनायखौ फाननो थाखाय खाबु होनाय जायो थ' बे हेन्दलुम टेक्सटाइला आनअर्गानाइज सेक्टर आरो बिनि बिजनेसखौ जों डिपार्टमेन्टआ मावा नाथाय जों मदद होयो आरो देग्लायनिफ्राय जोङो खालि माने इन्डिभिजुवेलनिल' नङालासिनो एन्टारप्रेनियार्स लेभेलावबो साफ्रोमबो मानसिफोरखौ व्यक्ति खोन्दोआव रां रुफाजों मदद होनाया असम्भब जाया बेयो मोनसे इन्डिभिजुवेल मोनसे बिजनेस होननानै हमनानै ला जों गावनो गाव राइज खालामनांगौ नाथाय गभर्नमेन्टआ बेखौ मोनसे फेसिलिटिसो होगोन आरो दा जों एन्टारप्रेनियार्सफोरनोबो ओंखायनो जायफोरनाखि